मा बुंनाय मा गामिनि सेंग्राया बिसोर गासिबो आरो ना माने 5,000 10,000 थाङो आरो बिसोरो 5,000 10,000 आवनो बुझबाय ना 5,000 10,000 आव नोंसोर गामि थांफिनसिगोन ना नोंसोरो हा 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 माने बिसोरखौ माने मोजाङै बुबासो माने खिथागोन आरो जायगा 5,000 10,000 आव थाङो आरो बिसोरो माबायाव 1 घन्टायाव 5,000 नामा हा बेसेबांथ' हरसेयाव बोरैथो 5,000 लाखो हा बेसेबां दसेल' 5,000 मिनिलायदोंसो बिसोर बुझाना मिनिलायदों आरो गिबियावनो नैबेखौ सोंगोरसिगोन आरो जोंनिखौ फारसेनिफ्राय गामिनिफ्राय आरो बिमा बिफानि नाम आरो गामिनि माखासे सानैसोनि नाम खिथा दे फारसेनिफ्राय खिथा गामि ओरैनिफ्राय बोरै बोरै फैजेननाय खिथा दे खिथा दे खिथा खिथा Ani nama Zuna de China Makuni. Bezana Mausi. Hazard. खिथा हा Ani nama Zuna de China Makuni. Zibali nama Mausi. Hazard wangi. Anggota bela yang nas kiri Mausi. ओमफ्राय गाज्रि खामानियाव थानाय खेबनै साखो हटेलाव थानायाव बबे हटेलाव थादों खिथा हरसे थाखायो हटेलाव नामा हा हा दसेयाव 5,000 ओमफ्राय 5,000 थाखाखौ नों मा खालायखो रुम थानायाव ओमफ्राय बिदिनो थांखासिगोन नोंसोरना देहाखौ फाननो हा ओमफ्रायथ' जेनेबा नोंसोरो 5,000 नि होदावबाय नालाय जेनेबा बे जाय मानसिफ्रा फैदों बिसोर बर' दा हा सेंग्राफ्रा बहानि सेंग्राफ्रा हा बहानि बबेनि सेंग्राफ्रा खिथा हा हा बहानि मा बुंनाय मा गामिनि सेंग्राया बिसोर गासिबो आरो ना माने 5,000 10,000 आव थाङो आरो बिसोरो 5,000 10,000 आवनो बुझबाय ना 5,000 10,000 आव नोंसोर गामि थांफिनसिगोन ना नोंसोरो हा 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 माने बिसोरखौ माने मोजाङै बुबासो माने खिथागोन आरो जायगा 5,000 10,000 आव थाङो आरो बिसोरो माबायाव 1 घन्टायाव 5,000 नामा हा बेसेबांथ' हरसेयाव बोरैथो 5,000 लाखो हा बेसेबां दसेल' 5,000 मिनिलायदोंसो बिसोर बुझाना मिनिलायदों आरो गिबियावनो नैबेखौ सोंगोरसिगोन आरो जोंनिखौ फारसेनिफ्राय गामिनिफ्राय आरो बिमा बिफानि नाम आरो गामिनि माखासे सानैसोनि नामखौ खिथा आरो नोंस्रा न'खराव साबैसे दं आरो नोंनि नामखौ खिथा दे खिथार' माबा हा गोसा बुं ओरैनो बेबायदि गाज्रि खामानियाव खेबबेसे जाखो थांनाया
हा थाङाखै खननैल' थांदों खननै ओमफ्राय बेसेबां बेसेबां लाखो फैसाया 10,000 हा 10,000 20,000 सासेनाव 10,000 सासेनाव 20,000 मा जाथि बिसोरो बर' बहानि हा आं हिसाब कन्टेक्ट खालामनो एक्सचेन्ज बे सासन आरो मोनबावाखै लाव मानो खारनाय खिथालाय देलाय नै मानो खारनाय खिथा मानो खारनाय खिथा दे मानो खारनाय खिथा दे बे खिथा दे खिथा दे मानो खारनाय खिथा मानो खारनाय खिथा एसे मोजां मोजां खुरा मा दं दे खिथा खिथा हा बेसां नों बेबो मोनगोन बे मोनगोन थगायगा थांनो थाङाखै खिथा थाङा थाङा बिसोरो थाङो दा हा थाङा थाङाखै बे खिथा बेथ' मोनखागोन दे खिथा दे थाङो दा थाङो थाङा थाङा खिथा डेन्जार बुस्थु आरो बिसोर ना माने खुगा सिया माने दा मोनायाव थांनानै दा बिसोरखौ मा खालामगोन ओरैनो दाथ' दिनै बे हरनि समाव दाथ' एकथा जाबाय एकथानि गेजेराव दिनै इमान खस्थ' खालामनानै हमबाय बिदि दायनि जोंनि बर' समाजाव बिदि दं होननानै जों मिथियामोन लासै लासैनो बांनो हमदों गुवाहाटियाव आरो जोंबोथ' बहुद हारिनि जांख्रिथाय हिसाबै जों बिराद दुखु नाङो जों बहुद खस्थ' सेक्रिफाइस खालामना फैनाय जाहाथे बिदि जायगायाव जों मोजां मोनो बिदि जानो नाङा मालाबा जोंनि बर' हारिजों मालायजों मिथिजानाङा बिमा बिफा सामलायनो थाखाय थाङाखै नामा ना सारोन हगारनो थाखाय थांदों नामा बे फिसा फिसौखौ मानोना इमान मोजां मोजां गथ'फोर जुदि न'आव जुदि एसेबो गाइड खालामनो हायाखै मानो मा हिसाबाव खांदों गथ'फोरखौ आरो दा मा हिसाबै नागिरदोंना नागिराखै बिमा बिफाया गार्जेनफ्रा नागिरदोंना नागिराखै बा बबेयाव दं आंनि फिसाया दिनै आंनि फिसाया अबाव थांनानै मा खालामदों बा मा खालामाखै बेखौ बिमा बिफानि हिसाबै माने दायित्व' गैला नामा दिनै जों गुवाहाटियाव इउनाइटेड फ्रम एनडिपि दिनै खस्थ' खालामनानै दिनै सोरनिबा जुगिदि जोङो बेफोरखौ लेंहरनानै मोननाय हरग्रा मानसि ओंखारनाय बिसोरखौ जोङो कन्टेक्ट नाम्बार मोननानै जोङो बेखौ मोननो हानाया नङाबाथ' बिसोरथ' बहुत बायदिसिना गथ'फोर गावसिनि खुगानिफ्राय खोनाबाय दा गावसिनि खुगानिफ्राय खोनाबाय मा जों बिदि थांबाय सोरबाबा खननै खनथाम सोरबाबा थांबाय सिखिनि थाखा बिदि होनासो जों थायो होमबा जोंनि दिनै बर' हारिया माने बुस्थुआ वान टाइमाव आधा घन्टानि थाखाय माने बायजाग्रा नामा जोंनि हारिया बायजाग्रासो जाबाय नामा थाखानि माबा जाबाय नामा दा बिमा बिफाया माने उमुखौ फैसा खामायगोन देहा फाननानै फालांगि खालामनानै बेखौसो दैथायहरबाय नामा आंनि इमान गोलाव आं बुंना दा बिसोरखौ माने गाबोन बिसोरनि बिमा बिफाखौ लिंहरगोन ना मागोन दा बिमा बिफाया जोंनिफ्राय बिसोरखौ जों दोनगोन दिनै गाबोन फैनानै गावबा गाव फिसाखौ गावलांनो हागोन आरो बिसोरखौ लिंहरग्रा मानसि सोरबाफोर दं नामा दा कन्टेक्ट नाम्बार गावसोरनाव दं होनदों सोरबा जाथि बंस' खाथि खाला दं थानोबो हागौ ना बिसोरखौ माने इउज खालायग्रा सोरबा इउज खालायग्राबो दङ बेनि थ्रुयै माबा थागोन ओंखायनो बै इउज खालायग्रानायाव गावसिनियावनो गार्जेननि नाम्बारावथ' थाखागोन बे गार्जेननि नाम्बारखौ गावसोर जों लानानै कन्टेक्ट खालामनानै लांफैनो हागोन आरो